যোগদান করবে, আমাদের তীব্রভাবে দলে যোগদান করবে, তাদেরকে সামনের সারিতে নিয়ে আসার জন্য অনুরোধ করা যাচ্ছে। Dolpur konstituensi antara BJP ni CPM ni गोबां मा बदल ni parti ni yakarei प्राय 241 ni family ni 766 voter kini o jaga जोंबाय महाराष्ट्र लोगी सामुं खानायनि यापरि सेवि फाइके बरनो बेले बेले खनो हामबाय याफारो जों ओ जागा तिनि बेसिरभाग न चिनि माइनरिटी साइको चिनि मुस्लिम भाइ रक तिनि चिनि उपाग्रनि रबियो यापरि सेबाय माबागे बरनो जों बेले बेले के हामबाय याफारो अमा हाइकेनो जों त्रिपुरा हास्तेनि जत्तो जागावनो तिनिनि जयनिं प्रोग्राम हाय जत्तो जागावनो चलिबाय दङ अमा हाइकेनो चिनि दखानाव थांनानै बागै जोंनो लगिरमानि बागै जों बरनो बेले बेले के हामबाय रियो ते थिनांगो फ्यूचाराव आमसानि लुग्रो तेबो रेडी खालाय दङ जयनिं खालायनायनि बागै चिनि